लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दा फुंनि टाइम 8:10 जाबाय आरोना लोगोफोर दा न'आव थांनो नागिरदों जों सनालिजों आंजोंनो सनालि फैदा थ' होमबा लोगोफोर थांबाय थानोसै न'आवहाय थौदो लोगोसे आंजों लोगोसे माने थौफादो आरोना लोगोफोर आङो एसे देखायलांसै आरो सान्दुं गोसाथार लोगोफोर नै नुवा आंथ' जेबो नुवा हा दङ ना मिथिया बास नेदों जोंहा लोगोफोर माने बासानो गैया आरोना मोनसेबो बास स्टेन्डआव नै काउन्टाराव फैबाय ओमफ्राय काउन्टारावबो मानसि गैया आरो नेथ'नोसै दसे फैसिगोन होनदों बासखौहाय नायनोसै बेसे गोबाव जायो स्टेन्डआव माने खालि गोजाजोब आरोना मोनसेबो बास गैया दाबो विंगार मोननै मोनथाम दं बिसोरो माबायावसो थाङो 12:20 थांगोन बे विंगारा बङाइगाव थांग्रा विंगार मोनसेल' दङ बे फैयाखै खोमा खयथायाव खारोथाय मिन्थिया बे सिंनिया काउन्टार बे सिङावहाय काउन्टार आरो माने फुंनि टाइम ओमफ्रायो बिदिनो मोना टाइमावबाथाय खालि जाजोबो आरो बास स्टेन्डआ लोगोफोर एसे माने सानसु टाइम जाबासो माने भर्ति नुजोबो आरो बे माने स्टेन्डआहाय पुरा भर्ति जाजोबो गारिजोंनो बैयावसो होदों दां टिकेटखौनो बै बिल्डिं नुहुरदोंना नैबेयावसो होदों दां सासे मानसि जिरायगासिनो दं आरोना बावबो होयो एखमबा दा बास फैबा नायनोसै मा जायो बासआ फैबाय नै सामिमनो কাকু টিকিট নেওয়া লাগবে লাগে না না ঠিক আছে হবে न'आव थांनो होनदों नैबेनो बासआ खालि खालिथार बासआ दासो फैनायखाय गोलैगोन आस्ते चलो नै बावनो जिरायदोलै सनालि बे मोखाङावनो जिरायनोसै बावनो जिरायदों दा ओइ सिङाव जिरायदों बेयाव फै बेयावनो जिरायसै जोंहा दे একটা বাদাম দিয়া দে এটা কি কাঁচা না পাকা কাঁচা নাই এই কিবাটা কাঁচা না ভাজা এই এটা ভালোই হবে না মনে হয় এটা লাগে না দে ওই একটাটা দে এটা দে কত একটা দে এক প্যাকেটের মধ্যে 10 টাকা बासाव जिरायबाय नै लोगोफोरजों ना सनालि जानायल' आरोना सनालियाहाय सनालिना हाथाया गेसाव जाजोब्बाय आरो बियो चक्लेट बायदिसिना जाबाय थायोना हाथाया माने बांसिन सेवसिनबाय आरोना लोगोफोर बेनिया सनालिनि हाथाया गेसाव जासिनबाय पापिनि बेयावलाय संख्रि नामा माबा औ बेजों जाग्रा संख्रि बासा माला खारगोनथाय मिन्थिया खालि गोजाजोब आरोना बासानो एकदम माने पुरा खालि जोब नै खिबुथिंबो फुल खालि गोजाजोबखा आरो माबे बासा बार थांगोन मोनायावसो ट्रेभेल खालामनो मोजां मोनो आं लोगोफोर एकदम माने गोजान आरोना लं ड्राइभ सानाव बायो गाखोनो ना सनालि आरो माने बास गाखोबाय थायाना जों ओमफ्राय न'नि पार्सनेल गारिजों थांबाय थायो नालाय ओमफ्राय दिनै हासबेन्डखौ लांबाय हारसिं थांगोन नालाय बेनि थाखायनो बासजों थांनांगौ जाबाय आरोना नङाबाथ' न'नि गारिजों थांनो हागौमोन बे बास गाखोदाविखाय बोरैबा मोनो आरोना एसे खर' सानाय मोनो ना एसे दिनै मोनगोन ना मोना बोरैबा मोनामनाय मोनो आरो हाइरडजोंसो थांसिगोन दा नै ओइथिं दे गिदिंनानै मामि सतान न'आवनो थांनो नागिरदोंना खाखुआ मिनि हरलायलायबाय बिसिनो रोङा जानायनिल' दान्दा गगा मोननो साला दा बिसिना आस्टेननि खिबो उन आरोना नै ओरै हाइरडजों गाखोलांसिगोन आरोना ओरैजाय माने हरैजाय ससानजों थांला बेजोंबा मोजांसिन जायो माने हाइरड डाइरेक्ट गाखोनानै थांनो
बासा खारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै सिदाहाय माने राइट साइडनि सिदा सान्दुंसो नांफैबाय 4थासो होनांगौ जाबाय थ' नायलांबाय थादो होनबा जासुलियानो जोंना सालाफोर जागासिनो सान्दुं नांफैयो जानो बिथिंजाय जेरावबो बिदिनो बानायजोब्बाय नै पुलिस पइन्ट थाग्रा दासो जयमा मोनदों मोसौ गारि बायदिसो गारियानो दिनै 11थायाव सहैगोन होनखाबाय सेस सनालि दिनै 11थायाव सहैगोन मामि सखानाव बासाव गाखोबा बेनो मोनसे बरिं मोनथारो आरो बायो ना सनालि जासुलि हाथायानो साइज जाखाबायलै नोंना अननायखा सनालिनि हाथाया उन्दैयावनो माने चक्लेट जानानै हाथायानो सेवजोब्बाय आरो बेना ओमफ्राय दासिमबो चक्लेट जानायखौनो गारा होमबाबो खम जाबाय बांद्राय चक्लेट होनाय जाया आरो बेनो गारि सा माने जाग्रा नांगौ बेनो टाइम पासनो मटर दंना मोनसे बेखौ बायनानै लाबाय आरोना दहाय बे बोराय फानफैनायाव बेखौनो जागासिनो दं आसोला दा खिनोल' ओंखारदोंना बियो गारिनिफ्रायसो गारहरखागोन ना सनालिखौ नैबे खिनो ओंखारदों नांगा गथ' खिनो ओंखाराखै दा खिनो ओंखारबा गारहरनाय जागोन दे खिनो ओंखारदों ना होन दे बरिंथार थांगोरसै थ' दा लोगो मोनफिनगोन आरोना लोगो नैयावबो सिङावहाय माने पार्क बादि जाबाय आरोना रिजर्टफोर बायदिनो बानायगोन दा बेयावबो एकदम हरै खनाथिंजाय ओरैजायनो दालां दं नालाय उनावहाय माने रिजर्टफोर बायदि खालामगोन आरो बाथौ खेराइ रिजर्टफोर बायदि नुहुरला र' मालाबा बेरायफैनांगौ दादाखौ लेंबोगोन बिबारा जा मोजां मोजां बारदों लामायाव बै दा जा साइज गानो बिबार बारदोंना खथ' मोजां मोजांनो बारदोंना न'आव जोंना बिदि गैयाना बोखाना लांनांगौ र' हाइरडनिफ्राय जोंहाबो फुङाव मर्निं वाक खालामनो थांबा आं माने लांनो होनो ओमफ्राय बावो होमबा लांफालाबायनोसै 1 घन्टा जालायलायनोसै बासा दाबो कुसुगावखौनो मोना 9:40 जाबानो 1 घन्टा जासिगोन आरोना लोगोफोर दा 9:30 जासिगोनानो गैयाबा 15 मिनिटसोल'सै आरोना 1 घन्टा जानोसै दासो कुसुगाव माने मोनाखैनो दाबो मा मोनखोथाय मिथिया एसे माला सहैगोनथाय ओरैबायदि लिजिना माने बिदिनो बासखौ गाखोजायानो आरोना बे 8:30 9:00 बिदि जाबाथाय माने बासा गाखोजायानो गसाइगावनिफ्रायहाय फुंनि दङ 6टानि दङ आरो गुवाहाटि थांग्राबो दङ 5:30 5टानि बेफोरजों थांबासो माने थाब सहैयो आरोना माने अफिस टाइम बिसोरनो बयबो गाखोयो नालाय होमबासो थाब लाङो आरोना बिसोरो ओमफ्राय बिदि सानजौबाथाय थाबखौनो सहैखाया एकदम माने मोसौ गारिनिफ्रायबो गाज्रिसिनसो आरोना ओरैबायदि जारलाखा जेबो गसाइगावनिफ्रायहाय ओरैजायनोबो बिदिनो सापागुरिनिफ्राय जखन बासा हगारोना होमबा ओरैबायदि आस्थे सालायो आरोना गैयाबाबो नङा काजलगावफोरनिफ्रायसो एसे खरा सालायो होनजायो आरोना लोगोफोर ओरैबायदि माने बासबाथाय बेखायनो आं गाखोबाय दलद थालाय मानो दलद थाया नोंलाय बासबाथाय बेखायनो गाखोनो बायो आं ओंखायनो फैयाबो न'नि पार्सनेल गारिजों फैनाय जायो ओमफ्राय हासबेन्डना डिउटि दंना बेनि थाखायनो दा माने बासजों थांनांगौ जाबाय उपाय गैया आरोना थांसै माथो खालामबावो दालि लोगोफोर नै कुसुगाव मोनफैबाय आरोना पुरा 1 घन्टा नांबाय बिसिम सफैनोनो मानसिफोर मेरला दंथारो कुसुगाव गाखोनो हाब मेरलाथार मानसिफ्रा मेरलाथार होनदों आं कुसुगाव गाखोग्राफ्रा
खाली আছে তো মেলা পিছনে Mahamaya Mandir Sugauni. Ayah, Nomo. Serpangguli. Sanwa lagu sejak na. Serpangguli mana serpangguli? Bila serpangguli? Hadgauni Toolgate moनसे Toolgate नैबे स्कुलाव मा भारारि थांबा बेजों थांजायो आरोना फैसा होनांगौ एखमबा फैसा लाखियो 30 थाखा बेयावबो सेंग्राफोर थायोना गामिनि हा बेनि साहा बागाना रानजोब्बायसो सावना होजोबगोन ना मागोसो Jena moजां Ya बामानो गिदिरथारनिया Toolgate है बियो सिफायसिगोन जे बेनि Toolgateखौ सोरो फैसा लाखियो गेट होथेग्रा दैखौनो गावहा मा गेट होथेग्रा गामिनि बिदिनो जा फैसा मोनोनो बेयाव गेट होजोब्बाय Ini sekolah me apa ini nih bela mana nih kalau bersih deh sosial baru nanti Toolgate. Apa? Jump bridge orang macam jump bridge orang. Apa sih nak ni tu? Ini kali kau bazar kau. Bazar fotografer. Bazar di nanti ni mana Peter. Tapi, apa tadi waktu jalan tu? Hai? Mana sih kami tu tak nak mana sih? Pasal, mau tangga? Tangga? Sir. Amai tangsi nang lo? Bữa seimeya. Kan betul nah, dah. Lama kerja, tamsingan. Pasana khali khaman गैखाया 6 जन 7 जनल'मोन ओमफ्राय बाजार गिदिरथारना आस्ते सालायबोबाय थानाय नैबेयाव कालि फुजा गल्डेन जुबलि जानो होननाया मैगंसो फोजोबबायना जाला होननानैहाय होआनो माला लेथ्रा जायो होननानै गोबाव मालाय मास मोननै मोनथाम सिगां बुकिं खालामना दोनो